माथो आदा जौमोनसोलाय आदा जौमोन हारसिं मानसियानो एफा गिदिर दाउ लाबोबाय माबा बिनानाव आलासि गोदान फैनो नागिरदों बिनिखायनो दाउबो लाबोबाय आरो अमाबो लाबोफाबाय सोर आलासि गोदान फैनो नागिरखो ना सोरबा न'सो रायनो फैनो नागिरदों बिदिबाथ' आंनि साननाया मा जागोन जागौना इखौ जोंनोबो दोन दे आदा जागौना इखौसो गोथारखौनो दोनगोन ना हा नोंसोरलाय बबावथो थांनो ओंखारबोखो ना मैगं खाहैनो नोंबो मैगं खानो रोंलायगौ रोंलाया जायो नामा बर'नि फिसा जानानै मानसि साइस रावफ्राबो खाब थें थें लाया माथोलै आं नोंखौ थांदो नङाब्ला गुबुनफोरजों खाना लांजोबजागोनबो नोंनि बारिनिलाय माथो जाखो बेखौनो खाना लाबोजोबगोन जों थौदो लोगोफोर बेलाय आंनि बारिनि मैगंखौसो खाना लाबोजोबगोन नामाब्रा बेखौ बारा फोथायजायालै